Ini bro nih. Moja siapa tar? Ekdom tangan. मेरे ब्लास्ट रखो लिखो क्या? Gila, asing bikin. 11 lap. Hello. Kopi dua. 12 lap. Boleh double. बिदिनो थाबाय आराम मेथाइबा जोंना बे बिश्रम पजिसनावनो फुंबिलि दतमा जि जायगाया दतमा Nih, Maya gaisen be ani फाग्लासो नै लागाव दुलांगापुरिनि नै एसेबां समायना ब्रिज उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेम'रियेल जायगा माने थैनाय थावनियाव गोबां मानसिफ्रा बेरायफैयो Boria na? Boria bener lah. समायना? itu Boria मोजां. Agau Tulunggapuriखौ नायनो गोबां मानसि फैदों. Dekorasi bilang bener na? Dekorasi na. कोई बात नहीं baju-baju rekomend iya betul ya solar saya di borong dah atau masih kok
हाबनि र' हाबगासिनो दं दै थांबाय थानो दै गोबां मानसिफोर बिहु दलटिलै हाजोआव थाखिबोला मैं हनर जनाम बिथांमोननि उनावनो बिहु मोसाग्राफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायहरबाय गोजोन्थों।